हेलो लोगोफोर आंनि दानस्रां ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय जाहाथे दिनै बे मा बुङो आरोना हाजोआव थानो ओंखारदों जाहाथे बेयाव नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअआ मोजां ना गाज्रि नोंथांमोना नुगोन बिदिब्ला थौदो बेखौ आदसा लोगोफोर आं दा न'आवनो दङ दा थांनो ओंखारबाय बरिं मोननायखाय लोगोफोर थौदो बिदिब्ला थांदिनि आङो दा थांनो ओंखारबाय लोगोसेनो आंनि लोगोफोरबो दं आरो दा जों थांनो ओंखारबाय थांबाय जों ओंखारलांदिनि दायो जोङो थांगासिनो बे जाबाय जोंनि गामि लोगोफोर बे जाबाय गामि जोङो दा थांगासिनो नुलाङो नोंथांमोना माबायदि गामिफ्रा वाव माइ बागान बेसे समायना थाबायलांनोसै लोगोफोर जोबोर मोजां गामिया हाजोबो माइ फारसेथिं ओरैबो माइ गेजेरजों लामा एसे समायना थांगासिनो जोङो दा बेयो जाबाय गय गायगासिनो दायो जों मोनहैसिगोन हाजो नुहुरखाबायानो जों थांगासिनो जोङो दा थांगासिनो जोङो सानै ओइ माखासे दं सिगाङाव थांगासिनो जोङो दा जों देखायगोन आरो जों थांजायो खोमा ओंखारलांबाय जों ओरै ओंखारलांगासिनो जों दा दै दङ नैयाव थांगासिनो बहुत डेन्जार लै हाजोआ खिन्थु लामाया नायनो मोनलै लोगोफोर दासो बानायगासिनो बानायदोंमोन बानायनायालाय बेसे गोबावनि उनाव दिनै फैबाय नालाय ओंखायनो माने जादियासै लामायानो जायगायालाय माने जोबोद मोजां बे अरुणाचल हाजो गोजा बेफोरबो गासिबो जायगा नायनो जोबोद मोजां आरोना बिराद गरम बायदो बिराद गोजौ गाखोगोन हाजोखौबो ओंखायनो बिराद गरमनाय मोनबाय माने मा बुंनो आरोना जोबोद गरम माने अखा हायाखै नालाय दहाय हादोंमोन दा गैथ'आ गैनायालाय दायो जों थांबावनो नागिरदों आच्छा होमबा लोगोफोर एसेयावनो जासिगोन ना माने देखायबाय हाजोखौलाय देखायनायालाय इसिबांखिनि मोजां नोंसोर माबायदि आरो एसे माने दा जों ओंखारलांनोसै